Hambai ini IWF Central Committee by 4 तारिख नवेम्बर 2022 खुमुलुं नारवाई हलो TWF उनखा तिप्रा मथानि ब्रै मथा सेंट्रल कमिटी TWF नि कायसा सेमिनार एंखाय बारो पार्टी क्लास न हिमनो जों आरो पार्टी क्लास नारेंमानि अबनो बुबाग्रानि वारियर संगैनाय बुसकांगोचिनि कायसा डिमांड न दंगो ग्रेटर त्रिपुरालेण्ड ओ ग्रेटर त्रिपुरालेण्डनि आन्दोलन जों बाहायकै जापि क्लायनानि ओ ग्रेटर त्रिपुरालेण्ड न दति मानानि बागैनाय बाहायकै सामुं तांनानि अबनि क्लास ताई कायसा हंगाय बुसकांगोचिनि निर्वाचन दंगो 2023 बुबाग्रा जे सामानि वन लास्ट फाइट जीतेगा तो जीतेगा हारेगा तो हारेगा वन लास्ट फाइट हिंसामानि जों बुबाग्रानि वारियर्स रंगैनाय बुरै बदल हारेगा तो हारेगा जीतेगा वन लास्ट फाइट जापि गलायनानि बागैनो दिनैनि अ सेमिनार जों कक जाब्लायनाय बाहायखाय जों बुसकांनि पान्दानो जों दिसानानि आरो दा केसा तंगुचिनि तिप्रा मथानि इंगिनाय जन जुवार खलायनाय कैसा जनसभा दङ अ जनसभाव जों बुरिरकनि भूमिका बाहायनाय बुरिरक बमहायकै नंखरनाय बुरिरक बुसुक नंखरनाय अब कैसा तैनाय चिनि अ सेमिनार चिनि तेबो अर सेमिनार दङ चिनि जे ब्लक दिनै सुदु पार्टी क्लास अर बरक बांनानि नांगिया जों सुदु लिडार्स न अर तुइ फैगा चिनि पलिटिकल डिस्ट्रिक्ट दङ 12टा चिनि 44टा ब्लक दंगो आरो पाँचजना खाई जों सिलेक्ट खायतो बखा बरंनो जों क्लास खाई रहनाय बरक तासा थांगिनाय जानजानि कमिटि बे आचुगलाय बरक तासा क्लास खायफिननाय आसुबाय जों सेंट्रल कमिटि रक थागै दंगला जों ताइसा अरवो जत्त डिस्ट्रिक्ट जत्त ब्लक थांगिनाय जों विजिट खालायनाय एवं विजिट नि बिसिंति खालायनाय बर काम बाकी दंखो बर चिनि गेप दंखो अबरंनो जों नायमानि बिसिंति खालायनाय ताइसा जों ब्लक कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि खालायनाय सेमिनार खालायनाय बुरै रकनो त्रिपुरा राज्यओ त्रिपुरा मथानि कायसा बुरै संगठन बेलायखै चांगा हिनि फुनुकनानि बा निनि ग्रेटर त्रिपुरालेण्डनि बागैनाय बुरै रक ताबले चांग्रि खाय नंखरजाक आव ग्रेटर त्रिपुरालेण्ड मानथानि बुरै रकनि बेलायखै अबदान दङ हिनि साजाकनानि बागैनो जों ताबो बुबाग्रानि वारियर्स इंगे खाथने फाय बाजा लायजा Hambai.